मिथिखागौब्लाबो माखासे जिनिसखौ जोङो नोंथांनि खुगाजोंनो माखासे जिनिसखौ जों मिथिगौ सेन्ट्रेल साहित्य सभानिफ्राय आरो मिडियानि सोद्रोमा नोंथांमोनखौ बोसोर गोदाननि हामलायथिनाय जाबाय आनिफ्राय जे नोंथांमोन सोंनाय बादि जे गावनि सिनायथिया आंना बेनो आंनि मुङा अरुण नार्जारी आफानि मुङा दिगम्बर नार्जारी ओमफ्राय आइनि मुङा साबित्रिबाला नार्जारी जोनोम तुलसीबिल पस्ट अफिसा बेनो ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव आरोखि बेनो आंनि जोनोम गोजोननाय थाबाय नोंथांनि जोनोमा होमब्ला बेयावनो जादोंमोन तुलसीबिल गामियाव सोलोंथाइया बबेनिफ्राय जागायनानै बबेहाय जोबथा हैयामोन जागायजेननायनिफ्राय तुलसीबिल एलपि स्कुलनिफ्राय जानानै साबरग्राम एकाडेमि ओमफ्राय ओजोंहाय माबासिम थांदों आरोखि आर्य कमार्स कलेजसिम थांदोंमोन खिन्थु सम्पुर्ण जाहैजोबाखै आरोखि बेनो आरोखि आदसा नोंथांनि साख्रि जिबना माब्लानिफ्राय आरम्भ जाया आंनि साख्रि जिबना 75निफ्राय 1975निफ्राय 2017 सिम 17आव रिटायार जाहैदों आरो तुलसीबिल बे जखन आङो बहाय माबा लायो जइन लायो तखन एमइ स्कुलमोन आरोखि बे एमइ स्कुला लासैनो हायार सेकेन्डारिजों एमालगेमेसन जादों आरोखि दा तुलसीबिल हायार सेकेन्डारिनिफ्राय आङो एसिस्टेन्ट हेडमास्टार पस्टनिफ्राय आङो रिटायार जादों एसिस्टेन्ट हेडमास्टार पस्ट बे समाव मोनसे पस्ट दंमोन आरोखि थारमाने आं एमइ स्कुलनि हेडमास्टारमोनथ' एमालगेमेसन जानानै हयथ' हायार सेकेन्डारियाव बेवहाय दा एसिस्टेन्ट हेडमास्टार बिदि थाहैदों आरोखि बिदियावनो रिटायार जादों एसिस्टेन्ट हेडमास्टार हिसाबै नोंथांखौ मोजां मेथाइ रोजाबगिरि होननानै सारा आसामनि मानसिफ्रा मिथिगौ आसामनि अनगायैबो खाथि स्टेटनि मानसिफ्राबो रायजोनि मानसिफ्राबो बर' मानसिफ्रा फ्राय मिथिगौ नोंथाङा बर'नि अनगायैबो राजबंशीफोरनिफ्राय मेथाइ खननाय जों खोनानो मोनदों दा नोंथाङा मेथाइ रोजाबनायखौ नोंथाङा माब्ला समनिफ्राय बबे बैसोनिफ्राय जागायजेनांगौ मस्ट प्रबाबलि एलपि स्कुलाव थानायाव आं बहाय दा एफा गोसोखांहरो आरोखि 1964आव आङो बांला गाननिफ्राय आराम्भ खालामदोंमोन बांला गाननिफ्राय एलपि स्कुलाव खननाय ओमफ्राय एसामिस नाटक मितातेल ना माबामोन बे धरननि मोनसे नाटक खालामनाय एलपिआव दं आरोखि गोसोआव एक्टरखौनो होनदों आरोखि एगंकिया नाट आरोखि ओमफ्राय एमइ स्कुलाव फैनानै क्लास बै समाव 7सिममोन ना माबाया 7सिममोन क्लास 7आवबो आङो मोनसे हिन्दी मेथाइ रोजाबदोंमोन बेबो माबायावनो स्कुलावनो आरोखि बे फांसन जाबाय थानाय इयारलि फांसन जायोमोन नालाय आरो बहायनो मोनसे आंनिनो रचित ताला साबि होननाय मोनसे एसामिस नाटक एगंकिया नाट बेखौबो आंनो डिरेक्सन होदोंमोन आंनो माबा खालामदोंमोन आरोखि अभिनय खालामदोंमोन मेन रला आंनोमोन आरोखि बेनोमोन आरोखि जिबनाव नाटकआव अभिनय खालामनाय आंना मोननैल' आरो जिबनावबो खालामनाय जायाखै गोसो मेथाइआ बे थिग मेथाइ सुजुनाय धौआ फैदों आं क्लास 9निफ्राय सम्भब क्लास 9आव एसामिसल' बांला हिन्दी बिदिल' रोजाबबाय थायोमोन आरोखि दा आंनि गारांखौ नुनानै प्रथमाव बे 1970 जानो हागौ गवालपारा डिस्ट्रिक्ट तखन एसामिस बर' आबसुनि माबा गैयामोन आरोखि बयबो बिदिनो सात्र सन्मिलन होननाय मोनसे गवालपारा डिस्ट्रिक्टनि बे जिनिसा साबरग्राम एकाडेमियाव फिल्डआव हस्टेलाव रोजाबलाबाय थायो नालाय दा बहायनो सात्रफ्रा लोगोफ्रा आंखौ मास्टारनो खिन्थाबाय जे कम्पिटिसन होथावथाव सासे मानसि दं उमुक होननानै आंखौ खिन्थाबाय आरोखि दा बे हिसाबैनो आंबो आंखौ आरोखि बिसेसकरि असनि राय होननाय एसिस्टेन्ट टिचार ओमफ्राय सासे हबिबर सार बिसोर सानैया आंखौ लोगो हमफैबाय माने क्लासावनो मिट जाबाय आरोखि नोंलाय ओरैबायदि रोंगौ नों कम्पिटिसनाव ओंखारनांगौ हागोन ना नों ट्राइ खालामनाय जागोन सार होननानै ओमफ्राय हबिबर सारजोंनो तबला बे दामोमोन नालाय बिजोंनो रिहार्सेल खालामबाय बिदिनो कम्पिटिसनावबो बिदिनो नांबायानो नांनायाव एसामिसनि
मेथाइखौनो रोजाबबाय आङो रोजाबनानै अबयसे सेथियाव आवग्रिनो हायाखै नैथियाव बान्था मोनदों आरोखि आवग्रिनो हादों आरोखि प्रथम मा मेथाइ रोजाबनानै बिदिनो माबा मोननाया पुरस्कार मोननाया बेनो सार्टिफिकेट मोननाया बेनो प्रथम जादों सम्भब क्लास 9आवब्ला बेनिफ्राय जुरिजेननानै ओमफ्राय उनाव पर्बत जरावबो लेंहरबाय ट्राइबेल सात्र साथ्रि सन्मिलन दाथ' बहायथ' बर' गान रोजाबनांगौ बर' रोजाबनांगौथ' बर' गान नांगौ दा मा धरनै रोजाबबा ओरैबायदि मोनसे गिथाव आंनो सिन्था फैदों जे जेनेबा हारि हालाम हा जिनिसा ओरैबायदि जे मेथाइखौ आङो सुजुगोन हारिनि मोदोमनाय थागोन रावाबो थागोन हालामनिबो मोनसे बेवहाय डिसक्रिपसन थागोन आरोखि राव ओमफ्राय हारि हालाम बे मोनथाम जिनिसखौ नोजोर होनानै आङो मेथाइफोरखौ सुजुनानै सुर होनाय जादों आरोखि बेनो मोनथामसो बिदिनो सुजुनानै थांबाय आं पर्बत जरा ट्राइबेल सात्र साथ्रि सन्मिलनाव रोजाबनो बे हिसाबै रोजाबबोबाय बाख्नाय जाबाय इनकारेज मोनबाय आसा नोंथाङा निस्सय बिनि उनावहाय रेडिअ'आवबो मोनसे खनहैदों रेडिअ'आव आङो रोजाबनाया 1978आव बहायबो आंनि सिनियरफोरा अनेकआनो होनदोंमोन आरोखि जे नों मानो रेडिअ'आव थाङाखै आं रेडिअ'आव थांनायनि खुनु खायदाखौ मोनाखैमोन आरोखि लामा मोनाखै बोरै थांनांगौ दा बै कमल सिंहआव रेडिअ' आर्टिस्टनि नाइट मोनसे जादोंमोन आरोखि बेवहाय आंखौ लेंहरदोंमोन थांबाय थांनानै बेवहाय फार्स्ट स्टेजाव आंनो गाखोग्रोबाय आंनो रोजाबबाय बे स्टेजाव खेबनै ओंखारनांदों आरोखि आङो मोजां मोनदों सयथ' रायजोफ्रा आरो गाराङाबोथ' लिमिटेड आंना बे मोनब्रै मोनबाल' दं बिनिफ्राय बाराथ' सुजुवाखै सुजुनो गैखायाबो बेखौनो खनफिननांबाय थाबाय आरोखि ओमफ्राय उनाव बेवहायनो महिनी दानि आलायारन फिल्मनि मिउजिक डिरेक्टर महिनी दा लोगो मोननानै बाहाब नोंथ' रेडिअ' खननांगौ रोजाबनांगौमोन रेडिअ' रोजाबनायनि खायदाखौ मोनाखै बोरै थाङो औ लामाखौ हा बिदिथ' नङा आंनाव दं फर्मा नों बे फर्मखौ लायदो लायनानै ओमफ्राय 15थासो 18सो मेथाइ सुजुनानै हरदो ओमफ्राय नोंखौ भइस टेस्टआव लेंहरगोन ओमफ्राय नोंथ' ओरैनो भइस टेस्टआव एलाउ जाखागोन बिदि होनलायनानै आंखौ इनकारेज होबाय आरोखि बे हिसाबैनो बायदि बिदिनो थांबाय आङो माबाबो जाबाय भइस टेस्टआवबो एलाउ जाबाय खिन्थु प्रथम माबासो आरोखि फर्मखौ नायाखै आं बे फक संसो दाथ' फक संनो जखन रेकर्डिं खालामबाय तखनथ' हाब नोंनाथ' मडार्न संसो जाहैबाय आरोखि हाब नोंनाथ' फक संसोमोन बिदिला उफाया नों मडार्न संनि आरो भइस टेस्ट लाबावनांगौ जायो आरो खालामलाबावबाय मडार्न संनिबो भइस टेस्ट लाबावबाय आङो दाना बहायबो एलाउ जाबाय ओमफ्राय बे मडार्न संखौनो रोजाबाय फक संबो रोजाबो मडार्न संबो रोजाबोमोन आरोखि फक सङा खुब खम आरोखि बिदिनो बेबायदिनो आवगायलांबाय औ रेडिअ' थांनाया आरोखि सिनेमायाव आलायारन खननायानो निस्सय बे सिगां फिल्म दोंनैसो लाइन मोननैसो खननो हागोन नामा आलायारननि मोनसे मेथाइ आलायारननि देहाया गैला लांबाय फिसौनो फोरोंदों होननानै प्रिथिया हागोन आरोखि लाइन मोननैसोल' आरोखि जेनेबा कास्टिंआवनो आलायारननि प्रथम नाम दिन्थिनायाव कास्टिंआव बेनो फेमासथ' फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायो खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन बिदिनो जोबोद गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि रैसुमै गारांजों जोंखौ बैसागु समावहाय मेथाइ खोनासंनायनि थाखाय जोबोद मोजां गाराङा दाबो आसलथे रैसुमै होनजाला आरोखि बेखौ होनबा एब्राब जागोन आरोखि आङो माने उननि पर्यायावथ' नोंथाङा खोमसि लामायावबो निस्सय खनदों औ बेखौ जों मोजां खनदों आरो बयबो बर'फ्रा मिथिगौ
दा आङो बिदिनो आरो मोननै मोनथामसो खोथा सोंबावनो लुबैदों दे लुबैबावदों जोंनि रेकर्ड जानानै थागोन आरो मा नोंथाङा मेथाइ खननायजों लोगोसे उननि पर्यायाव नोंथाङा थुनलाइ सोरजिनायावबो मुखुब जादों जों नुनो मोन्दों गोबां लाइसिफ्राव जों नोंथांनि आर्टिकेलखौ नुनो मोन्दों आरो मोनफ्रोमबो आर्टिकेला जमि होनाय मोनो आरोखि एसे कमेडियान टाइपनि नोंथांनि लिरनायनि माबाफ्रा ओंखायनो जोङो फरायनो खुब खहाबोमोन दा नोंथाङा थुनलाइ सोरजिनायावबो जिहेथु अबदान दङ बर' थुनलाइयावबो दा बे थुनलाइ सोरजिनाया बबे जिनिसा नोंथांखौ इनकारेज खालामनानै बबे समनिफ्राय आरम्भ खालामामोन आसलथे एलपिनिफ्रायनो जोंनाव मोनसे लाइब्रेरि दंमोन आरोखि तुलसिबिल महामाया लाइब्रेरि एन्ड काम क्लाब होननाय बे लाइब्रेरियाव ओरैबायदि लेखा जमा जे हितेश टेकामोननि आंनि फरायजेननाय उपन्यास सल'मा एसामिससोथ' जों एसामिस मिडियामनि नालाय हितेश टेकानि आसल मा होनो आजिर घर भारा घर माबा बेफोरखौ ओरैबायदि फरायनानै मोनसे ओमफ्राय बै समाव माबानिबो फैबायमोन आरोखि जों 6-7आवबा चित्तरन्जननि जुजाइनि अर बिखागाव खुगेवा बेफोर जिनिसखौ फरायनानै मोनसे ओरैबायदि इनकारेज फैदोंमोन आरोखि क्लास 7आव थानाय समावनो आङो प्रथम एसामिसनि आर्टिकेल लिरदों आरो बायदेवर पुरस्कार होननाय मोनसे बायदेवर पुरस्कार माने सादा मोनसे बेबायदिनो प्रथम सर्ट स्ट'रि लिरगिरदों आरोखि बेखौ माबानि मेगाजिनावनो तुलसिबिल स्कुलावनो मेगाजिनावनो माबादों आरोखि उनाव बर'नि लिरनाया बिसेस करि ओरैनो मेगाजिनावबो लिरदों साबरगाव क्लास 9आव थानाय समाव आलायारन मोनसे मेगाजिन दंमोन आरोखि साबरगाम एकाडेमियाव बहायबो दाउ मैना होननाय मोनसे खन्थाइ लिरदोंमोन आङो माने सम बिदिनो लिरो ओमफ्राय उपन्यासबो बहुद लिरदोंमोन आङो एमइ स्कुल हाइ स्कुल एमइ स्कुल थानायावनो खिन्थु बे जिनिसा फरायनानैलाय नों जागोनलै होननानै नों हागोन लिरनो बेबायदिनो ओरै लिरनायावबो एफा एनै खिन्थु मोनसेबो माबानाय दोनथुमनो रोङाखै आरोखि आं ओरैनो लिरदों ओरैनो थांदों ओरैनो लिरदों थांदों बेनो गोमालांदों बेबायदिनो आरोखि दा दासिमथ' जेबो दोनथ'नाय जेबो माबा गैया दोनथ'नाय माने लिरनायखौथ' दोनथ'वाखै लिरनाया दा नैबे मेगन प्रब्लेम जादों कम्पिउटाराव नायनो हाया ओरैनोथ' लिरनो आं कम्पिउटाराव डाइरेक्ट लिराखै दा हानो हासिगौ आरोखि आं दाबो माबा बेखौ ट्राइ खालामनो हायाखै आङो बे मोनथाम केम' दंबावो बे मोनथाम केम' सेस खालामनानै कम्पिउटाराव जफिनगोन आङो आरोखि अबयसे लिरनो मोनजाया आरो फ्लटबो फैनांगोन फैनानै ओमफ्राय बेनि आंनि फ्ल'आबो फैनांगोन लिरनायनि जखन बेहाय जबाय थायो सिन्था खालामो होमबा फ्ल'आबो फैयो आरोखि फ्लटआबो फैयो फ्ल'आबो फैयो बेनो आरोखि दा मोनसेल' सोंनाय आङो सोंनो लुबैबावदों आदानावहाय बेनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिसि हालामावहाय 2012आवहाय बर' आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे दाङाबादि जादों जोङो मिथिगौ बे ओनसोलाव तुलसिबिल गामि आरो सौसारा गामि मोननैबो गोबां माने सहायनो हाथावै खहा जादों आरो बेवहाय आदानि न'खराबो निस्सय गोबां खहा जादों दा बे बेलायाव नोंथांहा माबा बुंनांगौ दंबादि मोनदों नामा मुस्लिमनि रायखौ लानानै बेवहाय आरो मा बुंबावनो सयहांगाथ' जादों जानायाथ' जेबो थाखायाखै जेबो मोनलांखायाखै गारिखौ मोनलांदों आरोखि गारिखौ आं लानानै थांखादोंमोन बेल' थादों ओमफ्राय बाद बाखि जेबो थायाखै न' बाङाथ' सेस बेफोरखौनो दा दोथाब दोथिब दा बे नुनाया थाबाय आरोखि थासाबबाय ओमफ्राय बुंनांगौआ बहाय सोरखौसो मा बुंबावनो स्टेबिलिटि मोननायखौ सरकारानो थायाब्ला आरो सरकाराबो गावबा गाव गद्दिनि सायावसो बेखौ नोजोर होयो बांसिन पार्टि थांनायनि जाति थांनाय थाङै बेखौथ' बारा नुहुरा पार्टि थांनायखौसो बारा गुरुत्व होनाय बादि नुयो आरोखि दा आरोखि बिदिसोनो आरोखि गावबा गाव पार्टिया बोरै थांनानै थागोन जातिया थांनानै थालागि थाथा खावलायनाय बेखौनो आं होननो सानदों आरोखि मा खावलायबावनो बे स्टेबिलिटि गैयाब्ला सरकारानो होयोबालाय मोजांमोन माबाफोर अनसुंथाइ बेनो आरोखि खमैबाबो खोनादोंमोन 5 लाख थाखा होगोन होननानै दाथ' बेबादि गैया आरोखि होआखै बेनि अनगायैबो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मासिखौ लानानै एबा पावारखौ लानानै गोबां माने सेलाय बिलाय जों नुनो मोनदों बेनि सायाव नोंथाङा गेजेरनि जानानै
माबा साजेसन होनो लुबैयो नामा जों बोरैबा बर' हारिया माने सिगां फारसे दावगालांनो हायो ज' ज'? बे जिनिसखौ बुंनांगौआ बे माने हमवार्क नङाब्ला बे सोरखौ सोर बेटार होननानै बुंबावनो आं बे पलिटिकेल हमवार्क आंनाव गैयैखायनो आं बेखौ आं बुंथ'ला आरोखि सोर मोजां सोर गाज्रि आरोखि आसा धन्यबाद थाबाय जमदुवार रादाबनिफ्राय बिथांनिसिम गोदान माने बोसोरनि साबायखर थाबाय हामलायनाय थाबाय बिनि अनगायैबो आङो आदानि अनजालि बिसि जिउनां आं बादिनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों आदाया दिनैहाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनबाय बिटिसिनिफ्राय बिटि सोरखारनिफ्राय आरो बिनि अनगायैबो बर' साहित्य सभानि दाखलि 15 तारिखआव बर' साहित्य सभानिफ्राय मोनसे बान्था मोनबावबाय दा बेनि सायाव बाजैया निस्सय गोजोननाय दङ बे गोजोननायनि गेजेरजों बाजैया माबा फंनैसो बुंनो सानो नामा? मा बुंनो रोंबावनो मोजां गोजोननायथ' मोनदों एसेबाबो बेराम जानायाव सहाय होनाय मोनदों जायहक गोजोननाय मोनदों बाजैया गोजोननाय मोनदों दा माने थाखा फैसाया गिदिर बाथ्रा नङा बान्था मोनदों खुब गोजोननाय बाथ्रा आरो बुंनो थाङोब्ला दिनै आदाया भबिष्यत मानसि माथोखौ बयबो फैनानै थाङो नाथाय आदानि जे अबदान बे लिरनाय मेथाइ बेखौ सारा बर' जाथियानो मावनानै थांनो हानाय नङा बर'नि अनगायैबो माखासे जाथिफ्राबो मावनो हानाय नङा बे थैनानै थांब्लाबो बे मोनसे नेरसोन माने जारिमिन जानानै थाबाय आरोखि निस्सय बे बेलायाव बाजैया निस्सय गोजोननाय दङ नङा होमबा औ रायजोफोरखौ माबा मेसेज होनो बर' जाथिफोरखौ जेनेरेसन इन जेनेरेसनफोरखौ माबा बैसागुनि साबजेक्टआ बैसागुनि मुङै साबजेक्ट मेसेज होनांगौआथ' बैसागुल' साबजेक्ट मोनसे नङा बहुद दं आरोखि साबजेक्टआ बिदिनो फरायनायनिफ्राय आरम्भ खालामनाय संसार जानाय बा बे सेंग्राफोर सिख्लाफोर होनबा फरायनाय बारग' टिचार हिसाबै बुंनो सानो जे आसलते फरायनाया जोङो ओरैबायदिसो फरायनांगौ माबा मोनसे खालामनो होननानै माबा मोनसे मोननो होननानै नङा आरोखि माबाफोर मोनसे खालामगोन आङो ओरै जाथिनि थाखाय फर दा कन्ट्रिबिउसन अफ बड' पार्टिकुलारलि बड' आरोखि दा मोननो होनबाथ' बे नोङो साख्रिखौ मोनहैनो हागौ दारगा पुलिस बायदिसिना डाक्टार माबा इन्जिनियार जागोन खिन्थु खालामनो होनोबा जाथिनि थाखाय खालामनायखौसो मिनिं खालामो आरोखि डाक्टार जानानै नों जातिखौ सेबा खालामनो हायो IAS SCS बायदिसिना अफिसार जानानैबो नोङो बिसेसकरि SCS अफिसार जानानै नोङो जातिखौ सेबा खालामनो हायो बेबायदि मोनसे उद्देश्य थानांगौ आरोखि आरो नोङो बिदिनो बेबायदि सेबा खालामलाङोबा नों मोनहैखायोबो आरो मोननायखौ नङा नों खालामनो होननानैसो फरायनांगौ आरोखि खोथा बेनो आरोखि बेयाव जोबोद गोजोननाय थाबाय आदा गोजोन आंबो नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय आंबो मोजां मोनबाय आरोखि बड'लेण्ड जमदुवार रादाबनिफ्राय बिथांनिसिम हाजार हाजार साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।